बार अखा फैला मै उन्दुनाय नोंसोरो ओमफ्राय मानोथो नोंनि हौवायालाय लुवा जाखो अयथासार जौ हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै ओरैबायदि दुखुनांथाव गंसे बर' न'खर आरो उन्दै उन्दै गथ'फोर साबा गोनां गंसे बर' न'खर आरो सासे बर' बिमानि ओरैबायदि दुखुनांथाव संसार आरो हौवाया जुमाय फाग्लानो बहा थानो बहा जानो ओरैबायदि जारला आरो थानो थाखाय न'आ मोजां गैया आरो लोगोफोर हौवाया जुमाय फाग्ला जाबा जेबो मिथिया जाबाथ' ओरैबायदि जारला जाखायोना बर' बिमाफोरा लोगोफोर भिडिअनि गेजेरजों नायलांदो आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै बिमाया बहा मा खामानि मावहैदों मा मानो जायो नङा होनबा हौवाफ्रा थिग गैयाब्लाथ' लोगोफोर गोदो गोदायनि मुगानि बायदि आरो लोगोफोर जुमाय लोंनानै दासिमबो गफबनानै थानाय न'खर आरो नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजों नायलांब्ला एसेबाबो गोसोखौ गोजोननाय मोननाय नङा आरो नायलांदो लोगोफोर भिडिअनि गेजेरजों ओरैबायदि दुखुनांथाव बर' बिमानि मेगनाव आरो गथ'फोरखौ लानानै माबोरै जाहोलांगोन लोंहोलांगोन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहाबो नायबानो मिथिलांगोन आरो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों सनाफोर बार अखा फैला मै उन्दुनाय नोंसोरो ओमफ्राय मानोथो नोंनि हौवायालाय लुवा जाखो अयथासार जौ लोङो आयै नायदो साबा गोरलैफ्रा साबा लोगोफोरनो अन्थाव बाथावनो ओरैबायदि दुखु बाथावनो ओरैबायदि दुखुथिया माथो नोंसोर ओंखाम मोनजायोना मोनजानानिया मोनजायो दा ओमफ्राय नों माथो होननो सानो नानि न' गैयिफोरखौहाय आयो गोरलैफ्रालाय गोरलैफ्रा थांदों सिगाङाव थांदों नोंहालाय दं हनै मा ओंख्रि संखो आयो माथो माबायाबो गब्लं गोनां गोजा साम' ओमफ्राय मैथाजों एसे देरलाबायदों आयो फिसा बानानैहाय नै न'फ्रा लोगोफोर दुखुथिया माथो नोंनि हौवालाय माथो गाबलाबायखो मा दागाब माथो लिङा लायनांगौ लिङा लायनांलाया लिङा माथो खालामनाय लादु लाबोदों आं गोरलैफोरनो लिङा लायथों लादु लाबोदों आं लादु लाबो लिङानै अना खानानै लोगोफोर न'आ बिदिनो अन्थाव बाथावनो फिसाय दं थेवबाबो नै न'फ्रा अना खाना लोगोफोर फिसाफोर साबा दङ बेखायनो रासन एसे लाबोना फैबावबाय आङो जाग्रा बायदिनो गथ'फोर आयै एफा लांदां बार अखा फैला मै उन्दुनाय नोंसोरो ओमफ्राय मानोथो नोंनि हौवायालाय लुवा जाखो अयथासार जौ लोङो आयै नायदो नै लोगोफोर न'फ्रा हाउजिं मोनदोंमोन दा हाउजिं मोनदों हरो फैसा मोनदोंमोन फादार होदोंमोन साफा जौ लोंजोबनो बादा खालामलाले मा जाबावगोन अबस्था संसार फिसाफ्रा मै थांजोबखो एफा अन्थाव बाथावनो फिसाफ्रा मा नामोनलाय नोंनिया लोगोफोर बेबायदि दुखु एबा खस्थ'नि गेजेरजों देरबोनायासो साख्रि बाख्रिबो मोनहैयो आरो खस्थ' मोनखानायफ्रा गोसो होनानै नाजाथाबब्लानो लोगोफोर दा बिसोर गथ'फ्राबो ओरैबायदि खस्थ' मोनबाय आरो बिफाया जुमाय फाग्लाबा गानहोनो जोमहोनो जाहोनो लोंहोनो मिन्थियाबाथ' गथ'फ्रा ओरैबायदि खस्थ' मोनोना लोगोफोर बिदियासो देरबा लावबा साख्रि मोनो आरो मोजां फरायबा नाजानाय थाबा ओंखारबाय जों बेबायदि जों जानाय नंला होननानै नाजाथाबलांबा लोगोफोर आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदानै नायस'दोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हर आरो खालामहरफिननांगौबा आंबो खालामनानै हरफिनखायो लोगोफोर नै आंहा दा जि दानोसैलाय आरो गरमबाबो दानोसै नै बांद्राय बुरजा गैला गांथामल'सै आरो हानोसै बे गान्दैयाव गांसे दंबावो जि दानानै लानोसैलाय आरो हाथारनोसै आब'ना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनसिगोन दे बेखायनो होलायबावदोंसो आङो